गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि INN बर' नेसनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननिसिम माखासे रादाब लानानै फैदों। जोंहा सिगाङावनो दङ क'क्राझार साइन्स कलेज पलिं बुथआव गिबि जाथायाव जेराव BPFनि मावथिफोरखौ रेगिं खालामनायनि दाय होनाय जादोंमोन, जायनि उनाव फसंथानाव जेंना सोमजिदोंमोन। जाथायनि उनाव जाथाय जायगायाव थानाय पुलिस मावथिफोरा बद्दु देबनाथ मुंनि BPF दोलोनि मावथिखौ हमथादोंमोन। बे समावनो BPF आरो UPPL मोन्नैबो मावथिफोरनि मोनसे आरोबाव जाथाया BPF दोलोनि मावख'आव नुजाथियो। बेरेखा UPPL दोलोनि मावथिफोरनि सायाव BPFनि मावथिफोरखौ गाग्लोबनायनि अजद होनाय जादोंमोन। BPFनि साथाम मावथिफोर फारियै दिपन्जय ब्रह्म, भारत भुषण नार्जारी आरो लैहोर लैहोर गयारीखौ गाग्लोबनाय जादोंमोन। नैथियाव दङ सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ बिसायख'थि आय'गखौ दाय होदों। पुरुलियाव मोनसे रायजो राजानि मेलाव बिबुंथि होनानै बिथाङा बुंदोंमोन दि बिसायख'थिनि आय'गआ BJP दैदेनगिरिफोरनि फारसे मेगन खाना खालामगासिनो दङ। बिसोरो BJPनि दैदेनगिरि फोसावनायनि समाव मुगैथाव बिबुंथि होगासिनो दङ। मडेल कड अफ कन्डाक्टआ मडि कड अफ कन्डाक्टआव सोलायबाय। ममताया बेखौबो बुंदोंमोन दि DPM, मडि आरो BJPनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा गावसोरखौल' हिन्दु मानियो सानो। बिसोरो रावबो गुबुन हारिनि बाथ्रा साना। गाहाय मन्थ्रि आरो BJP दैदेनगिरिफोरा गावसोरनि बिबुंथिफोराव गाहाय थाखोनि हिन्दु, बाङाइ सुबुं अनजिमा थानाय आरो गोग्लैसोनाय हारिफोरखौ नोजोर होयो, नाथाय बिसायख'थि आय'गआ सिरि दं मानो? थामथियाव दङ दिल्ली गोजौ बिजिरसालिया निउ इन्डिया इन्सुरेन्स कम्पानिखौ 50 रांनि जुरिमाना फोनांदों। नंगुबैयै कम्पानिया 11 लाख केन्सारनि बेरामनि दाबिखौ होनो राजि जायाखैमोन। बिजिरसालिया बेखौ उत्पीड़न बुंदोंमोन। गोजौ बिजिरसालिया बीमा कम्पानिखौ 4 सप्ताहनि गेजेराव बेरामनि दाबिखौ फोजोबनो बिथोन होदोंमोन। ब्रैथियाव दङ फोरोंगिरिफोरनि थिसनथायखौ बन्द खालामनायनि आयदाया गोजौसिन बिजिरसालिसिम सौहैदोंमोन आरो सोनाब बेंगल सोरखारा कलकाता गोजौ बिजिरसालि थिरांथाखौ चेलेन्ज होदोंमोन। 2016 मायथाइयाव सोनाब बेंगलाव 24,640 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङिफोरनि थिसनथायखौ कलकाता गोजौ बिजिरसालिया 22 एप्रिलाव बोखारदोंमन। सोनाब बेंगल सोरखारा बुधबाराव गोजौ बिजिरसालिनि रायखौ गोजौसिन बिजिरसालियाव जुजिदों। आर'जलाइखौ आस्था शर्मानि गेजेरजों दाखिल खालामनाय जादोंमोन। आर'जलाइयाव बुंनाय जादों दि फरायसाफोराव गोदान जथुम्माया थाबैनो जागायनो थांगासिनो दङ। जेब्लासिम सोनाब बेंगल फरायसानि सिबिथाय आय'गआ गोदान थिसनथाय बिखान्थि जागायगोन, अब्ला फोरोंगिरिफोरनि गोबां आंखाल जागोन। 22 एप्रिलाव कलकाता गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरि देवांशु बासाक आरो बिजिरगिरि सबर रशिदीनि बेन्चआ 2016 मायथाइयाव फोरोंगिरिफोरनि थिसननायखौ आयेन बेरेखा होनना बोखारदों। बिजिरसालिया फोरोंगिरिफोरखौ 7 बोसोरनिफ्राय लानानै 8 बोसोरनि बेथनखौ सुदजों लोगोसे होफिननो बिथोन होदोंमोन। बाथियाव दङ BPFनि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारीआ बुंदों 70 जौखोन्दो बांसिन भट मोननानै जों देरहागोन होननानै, नाथाय फारसेथिं बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुंदों दि 18थि लकसभा बिसायख'थियाव आसामनि क'क्राझार मासिनिफ्राय बिसायख'थि गेलेनाय UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारीआ गोबां बिबांनि भट मोननानै देरहागोन होननानै। 6थियाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथायाव मंगलबार खालि आसामनि चिराङाव बिसायख'थि फोसावदिंनाय समाव मोनसे भट मिरुआव सासे भटारनि जिउ खहा जायो। थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे दुखुनांथाव जाथाया क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव चिरांनि पलिं बुथ नं 35 दाङाइगाव LP फरायसालियाव जादोंमोन, जेराव बोलि जानांनाय हुसेन आलीआ भट होनो नाजानायाव दुखुनाङै जिउ खोमानांदों। 7थियाव दङ गोजौसिन बिजिरसालिया मंगलबाराव दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालनि जामिननि आर'जलाइनि सायाव बिथोन फोसावनायखौ नेवसिगारदों। गोजौसिन बिजिरसालिया इंगित होदोंमोन दि बे बिथिङाव फैबाय थानाय समाव मोनसे थिरांथा फोसावनो हागौ होननानै। गोजौसिन बिजिरसालिया दिल्लीनि बोखारजानाय जौ खान्थिजों सोमोन्दो थानाय रां थगायनायनि केसआव केजरीवालनि जामिननि आर'जलाइनि सायाव खोनासंहोनाय एबा हियारिं दा खालामगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मोनथिनाय जादों। 8थि रादाबाव दङ मालदीवनिफ्राय सा 51 भारतारि रौनियाफोरनि फैफिन्नायनि उनाव मालदीवनि बायजोआरि मन्थ्रिया भारत दावबायफैदोंमोन। मालदीवनि हादोरगिरि मइजुआ 23 सेप्तेम्बर खालि गावनि बिसायख'थि फोसावदिंनाय समाव इन्डिया आउट फोसावदिं मेल खुंदोंमोन। भारतआ मालदीवनिफ्राय सा 51 रौनियाफोरखौ लेंहरफिनबाय। मालदीवनि हादोरगिरिया बे फोरमायथिखौ होदों, बबेखानि बिथाङा मालदीवआव थालांनाय भारतारि रौनियाफोरनि बागै फोरमायाखैमोन।
मालदीवनिफ्राय भारतारि रौनियाफोरखौ लेंहरफिननाय खौराङा ओरैबायदि समाव फैदों जेब्ला हादरगिरि मइजुआ होनाय सम सिमायाव साननैल' दंबावसैमोन। मोनसे समाव 9 मेआव मालदीवनि बायजोआरि मन्थ्रि मुसा आमिरआ भारत दावबायफैदोंमोन। बेनि सिगाङाव मालदीवआ बुंदोंमोन दि भारतारि रौनियाफोरनि मोननै हानजाया हादोर नागारबाय, बबेखानि बै समाव हादोर नागारनाय रौनियाफोरनि नंगुबै अनजिमाखौ फोरमायनाय जायाखैमोन। नंगुबैयै मालदीवनि मेडजु सोरखारा भारतारि रौनियाफोरखौ 10 मेसिम सम होनाय जादोंमोन। गुथि रादाबाव दङ मंगलबाराव हामासआ दावहा दोनथ'नाय गोरोबथाखौ नाजावनायनि उनाव इजराइलनि रौनियाफोरा खोला गाजानि राफाह ओनसोलाव टेंकफोरजों हाबदोंमोन। बिथाङा इजिप्टजों गाजानि सिमाखौ दखल खालामदोंमोन। निउयर्क टाइम्सनि बायदिब्ला इजराइलआ दाबि खालामदोंमोन दि बिसोरो बे अपारेसननि सायाव सा 20 हामासनि दावहारुफोरखौ बुथारदोंमोन। रौनियाफोरा ओनसोलाव गंथाम हामासनि सुरंफोर मोनदोंमोन। हामासजों दावहायाव इजराइलनि रौनियाफोरनि अपारेसननि जोबथा थाथ'नाया राफा। इजराइलआ इन्टेलिजेन्सनि सोमोन्दै दाबि खालामदोंमोन दि हामासआ उदखारि हाबाफारिफोरनि थाखाय सिमाखौ बाहायो। राफायाव गाग्लोबनायनि सिगां इजराइलआ बुंदोंमोन दि 1 फिलिस्तिनी सुबुंफोरखौ ओनसोलनिफ्राय बोखारनाय जागोन। जिथि रादाबाव दङ हायुङारि पार्कआ रांखान्थियारि बोसोर 2023-2024 मायथाइयाव 3.27 लाख दावबायगिरिफोर रेबगान्थिदों। काजिरंगा हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भआ बे बोसोराव दावबायगिरिफोरनि अनजिमायाव मख'जाथाव बांनाय नुनो मोनदों। 11 रादाबाव दङ एआईइउडीएम बरुद्दिन आजमलआ रोखायै गाव फोथायथिजों बुंदों दि थाद'नाय गैयाजासे बियो खेबब्रै देरहाबोबाय। एबार खेबावबो बेनो देरहागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। 12थि रादाबाव दङ अरुणाचल एसटि वेलफेयार ससाइटिआ अरुणाचल नङि एसटिफोरनि एसटिपिआरसि दलिलफोरखौ नायबिजिरगोन। आफादआ सुबुंफोरखौ खावलायदों दि बेफोर बिलाइफोरखौ आयेन बेरेखायै गावसोरनि एसटि आरो अरायथा थाग्रा फोरमायथिफोरखौ गोसो जानानै गावसोरनो गथायफैदों होननानै खावलायदों बिथांमोना। गोजोनथोंसै।